बहा दारायनो दारायलै सन्दना, बहा दारायो, खामफाया बहा दारायो दाराय। जेननायाथ' जेनखागोन 100%। समस्थिखौ नागिरबाबो मोनाखैनो दाबो। बहा दारायनो नागिरदों? दारायबोदों। बहा दारायो सन्दना, बहा खामफाया, बहा दाराय दारायफैदों? एकदम थैनो बादि फोजाखानांगौ। बबाव थाखोमा थाखोमा, बबाव मा अर सुबाय थादों बिसोरलाय? बे चन्दन आरो खाम्फानि बे अर सुनाया, नैबे दा जाबाय थानाया रावनिबो नङा, चन्दन आरो खाम्फानिथार। माने जोंनि गेजेराव आरो गुलुं गुजुं लाबोबावनो नागिरदों नोंसोर सानैयानोथ'। आंखौ आबसुजों मिलायहोयिया सोर? आंनो बुंदों, आंखौ मिलायहोयिया चन्दन आरो खाम्फायानो आबसुजों मिलायहोयिया। आं बहा खारखोमायखो? आरो जायला जाम्बा बबाव थानानै मा थाफालाबायदों बियो? एक्सपिलटिनिफ्राय एक्सपेलानो जाखांखाबाय, माबा एक्सपिलटिनि नाम लालाबायदों। दिपेन बर' नोंथां, बे जायलाया एक्सपिलटिनिफ्राय एक्सपेल जानायसो, रिजेक्ट मालसो बियो। इउपिपिएल आव हाबनानै थाहैखाबाय। बे एक्सपिएलटिनि चेयारमेन नङा। माखौ माखौ साइडआव सायाव लाफालायना खोथा बुंलाबायदों। बेफोरखौ दा लाखाथार। बे गाज्रि गाज्रि जिनिसखौ दा लाफा, एकदमबारे नस्थ' जागोन। आबसुनि दिपेन बर' बिथांखौ आं बुंबाय, बे जायला खाथियाव दा लाफाथार। जुदाखौ लाफाबाबो बेखौ दा लाफा, एकदम माने नस्थ' खालामगोन बे। बेहालाय खयथा मालाबा कंग्रेस, मालाबा बिजेपि, दा इउपिपिएल आव थालायबाय। दा बे मानसिया बोरै एक्सपिएलटिनि चेयारमेन जानो? मालाखौनो एक्सपेल खालामखांखाबाय आं बेखौलाय। माबा एक्सपिएलटिनि चेयारमेन होननानै नाम लानानै। अ सेक्रेटारिया देरहासारसो, बिएलटिनिया देरहासारसो, सिनायाखै। बे जाम्बा, बे गेसाव मानसिखौ मानो लाफानानै प्रेस मिट खालामखो? आसरित मोनदां दिनै। गेसाव सेवखानाय मानसिखौ दा लाफाथार दे दिपेन बर' नोंथां, एकदम बेखौ दा लाफाथार। आं नमस्कार खालामो। बे मानसिया मोजां नङा। बेखौ बे खुनु गेरेन्थि गैया बेजों। दसेनो बेहाय दं, दसेनो बैयाव दं। आरो बियो इउपिपिएल आव हाबनानै थाखानायसो। बेखौ नोंसोरो बियो पार्टिनि मानसि जिहेथु, दा एक्सपिएलटियावबो गैया आरो चेयारमेनबो नङा। बेखौ लाफानानै खोथा दाबुं। नोंसोर गोजा बुं, सेक्रेटारि दं, प्रेसिडेन्ट, नोंस्रा बर' साहित्य सभा दं बा गोथार अर्गेनाइजेसन मेरला, नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन मेरला दङ। बे सायलामोन बायदिखौ लानानै जेबो लाब गैया। आरो एक्सपिएलटिनि नाम लानो समाया बे जायलाया, बेहा एक्सपेल जाखांखाबाय। दा बेखिनि खोथा। बे जेखि जाया যেন হওক, এতিয়া আমাৰ ইলেকশ্যন আহি আছে। ছেপ্টেম্বৰ পূজাৰ আগত নিৰ্বাচন হ'ব বুলি কৈছে। ইয়াৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰিব লাগে। একেলগে আমি অঞ্চলত শান্তি বজাই ৰাখি, একতা বজাই ৰাখি এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি কাম কৰিবলৈ আগুৱাই আহিব লাগে, সেইটোৱেই কথা।